লগত ৰাখিব যিবোৰ পাপ কৰিছে এই পাপৰ ফল মৃত্যুৰ পিছতো কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই পাব লাগিব আমাক মুছলমান হোৱাৰ কাৰণে বাছি বাছি আজি যিখিনি ঠাই আপোনাৰ 38 বিঘা মাটি ইয়াত চৰকাৰে কি কৰিব ৰাস্তাৰ ফ্ৰণ্টত থকা জেগাডোখৰ উচ্ছেদ কৰি আছে পিছফালে মানুহৰ ম্যাদী পাট্টা মাটি ইয়াত ৰাস্তাৰ কোনো ব্যৱস্থা নাইকিয়া গতিকে কৈ আছো এই যিখিনি কৰিছে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायलायनो थाखाय माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय दिनै जों सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन गिबिसिनथारावनो जोङो दुर्गादास बर'नि सायाव जोङो सावरायलायगोन नैथियाव जोङो बिपिएफनि सिएमनि सायाव जोङो सावरायलायगोन जोबनायाव जोङो UPPL नि MP अन्थाइ खाम्फा गायसननायनि सायाव जोङो सावरायगोन बिनिनो सिगाङाव नोंथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावहाय माखासे एलिगेशन समाजारि सिबियारि जायफ्रा रायजो राजाफोर बिसोरनि बुंनाय रावखौहाय नोंथांमोना खोनाखाबाय हयथ' आसामनि चिफ मिनिस्टाराबो बे समावहाय देरहागोना गोब्राब जानानै दङ रायजोफोर दानिया खोनासंदो दुर्गादास बर'नि सायावहाय सासे MP दिलीप शइकियाया मा अजद थिखांदों दुर्गादास बर কোন পাৰ্টিৰ আছিলে কোন কি পাৰ্টি খলালে প্ৰথম তেওঁ ৰাইজক কৈ দিয়ক যে মোৰ এইটো AGP মই BJP মই কংগ্ৰেছ মই কি BPF তেওঁ ক'ত নাই তেওঁ মানে সকলোতে থকা এজন মানে কি বুলি কয় এটা আলু সব সবজিত যেনেকৈ আলু লাগে নাই रायजोफोर दुर्गादास बर' जाय दुर्गादास बर' बे दुर्गादास बर'आ जोंनि बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावा आरो बे दुर्गादास बर' होननानै बुङोब्ला बर'आनो नङा बेखौहाय जोङो बयबो मिथिखागौ दा दुर्गादास बर'नि साननाय हनाय आरो दुर्गादास बर'नि खामानि मावनाय बेफोरनि जायफ्रा सापटार्सफोर जायफ्रा दुर्गादास बर'नि मावथिफोर बिसोरो मा खामानि मावो नोंथांमोना नायदो सावगारियाव टंलायावहाय बुफाय बुसि जादों मानो बुफाय बुसि जादों दुर्गादास बर'खौहाय MLA सायख'यैनि थाखाय दुर्गादास बर'आ सासे MLA दा बिथांखौहाय MLA सायख'यैनि थाखाय टंलायाव बुफाय बुसि जादों बेनो जाहैबाय दुर्गादास बर'नि मावनाय आखु अब्ला रायजोफोर कन्ट्रल खालामनो हायै सासे MLA बियो ना रायजोफोर दिनै बर' हारिनि थाखाय माबा मोजां खामानि मावनानै होदों खोमा दुर्गादास बर'आ एकमात्र बिथाङा तेजपुरनि एसेम्ब्लियाव थांनानै BTC नि एसेम्ब्लियाव हाबनानै गुवाहाटी बायदि एसेम्ब्लियाव हाबनानै बिथाङा एकमात्र बर'खौहाय एरग्लुंना होनोल' गोरों बाखि जेबो रोङा रायजोफोर बर' हारिनि थाखाय माब्लाबाबो आसुगुर गावगासिबो मोजां सानना होननानै आङो बे दुर्गादास बर'खौहाय सानो नाथाय नोंथांमोना मा सानो बेयो नोंथांमोननि सायावसै जेरावहाय दुर्गादासआ सासे बर' नंखाया नाथाय दासआ सोर बेलाय ना रायजोफोर बेयो जाहैबाय बिबान लानो लुबैनानैहाय बर' टाइटेल लाफ्लानाय सासे मानसिसो बियो मिथिबाय दा रायजोफोर नैथियाव फैदो रायजो राजा नोंथांमोन BPF नि CM आ मा बुंदों सर मैं एक बात याद दिलाना चाहता हूँ वो 2003 10 फरवरी का एकॉर्ड और ये 2027 जनवरी का जो पीस एग्रीमेंट हुआ इसमें थोड़ा और इम्प्लीमेंटेशन का बाकी है उसको करना है तो मैं रिक्वेस्ट करता हूँ हैखिनि खोथा आरो एकर्ड जाखांनायनि उनाव आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारनियावहाय रिक्वेस्ट खालामनाय जोङो खोनानो मोन्दोंमोन नङा होमब्ला रायजोफोर बेयो मान सन्मान गैयैनि मोनसे राव बाहायनाय होननानैबो जोङो बुंनांगोन फारसेथिं मोजांबो बुंनांगोन नाथाय जों माबोरै मोजां बुंनो रायजोफोर एसेबां हाजार हाजार सुबुंनि गेजेरावहाय बेफोरबायदि मान गैयै सन्मान गैयै डाइरेक्टलि बाथ्रा बुंनाया बे मोजां नङा आंनि साननाय मथेब्ला मिस्टार महिलारी साहाबा भारतनि प्राइम मिनिस्टारजोंहाय अनलाइन प्रसेसआवहाय बाथ्रा सावरायनो थाखाय बेहा जेबो क्षमता गैया आरो बिथाङा भाषा रोङिनि थाखायनो बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुङो हयथ' फैबाय थानाय 13 अक्ट' खालार खालि आरोबाव माबा मोनसे बुंनो हाबावगौ नामा नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय मिस्टार महिलारीनिसिम
अब्ला रायजोफोर मानोना भारतनि प्राइम मिनिस्टारा 13 तारिख अक्ट' खालार खालि जोंनि आसामावहाय यानिकि बिटिसि आवहाय फैगोन बेखौहाय नोंथांमोनाबो नेनानै थाब्लानो जाबाय। बेयाव खमैबो 2 लाख सुबुं गेदार जानायनि बेयावहाय आसा खालामनाय जोङो नुनो मोनदों। जोबनायाव रायजोफोर अन्थाइ खाम्फा गायसननाय नैबे अन्थाइ खाम्फा गायसननायखौ जोङो नोजोर होनानै नाय इउपिपिएल पार्टिया अन्थाइ खाम्फा गायसनबायब्ला बिथांमोननि खामानिया सेंसन जाखानायखा। नाथाय बिपिएफ पार्टिनिया बबेबा माखासेफ्रा सेंसन जायाखै। सेंसन जायैखौनो बिसोरो अन्थाइ खाम्फा गायसननानैहाय बर' रायजो राजाफोरखौहाय इलेक्शननि थाखाय फुस्लायबाय थानाय जोङो नुनो मोनदों। नाथाय जेब्लानाखि समा सफैगोन अब्ला बै समावहाय जुदि बे अन्थाइ खाम्फा गायसन जानाया सेंसन जायाब्ला अब्ला बे समाव रायजो राजाया रागा जोंगोन ना मा बुङो रायजोफोर? मानोना इउपिपिएल पार्टिया सेंसन जाखांनायनि उनावसो अन्थाइ खाम्फा गायसनो। बिसोरो जानायनि सिगां अन्थाइ खाम्फा गायसना जोङो बेखौ नुबोगासिनो दङ। आरो जाखिनि बिपिएफनि सीएमआ फेथा हास'बायगासिनो दङ माखासे अन्थाइ खाम्फानि गेजेरावहाय नैबे गासैबो साक्सेसफुल जाजोबनायनि लामायाव, मानोना बेफोरो गासैबो सेंसन जाखानायखा। दा बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, बिपिएफ पार्टिया रायजोखौहाय फुस्लायनो थाखायल' बेफोर खामानिखौ मावो होननानैहाय आङो साननो रायजोफोर। आरो नैबे जे विधान सभा इलेक्शन फैगासिनो दङ, जोंहा एमएलए इलेक्शनाव फैगासिनो दङ। नैबे एमएलए सायख'नाय इलेक्शनावहाय बिसोरो देरहानो थाखायसो रायजो राजाफोरखौहाय अन्थाइ खाम्फा गायसनफ्लादों, फैसा होफ्लादों। नाथाय विधान सभा इलेक्शना एमएलए इलेक्शना जोबनाय लोगो लोगो बिपिएफनि मावथिफ्रा रायजो राजाखौ सिनायनाय नङा, जेरै 17 बोसोरावहाय मावदों। बे आखुवा बिसिनाव दंखायो। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनानै आङो फोजोबगोन। चिरां जिल्लाखौहाय 17 बोसोरावहाय बिपिएफ पार्टिया ओरैनो नायनानैहाय थादोंमोन, नोजोर होफेराखै माब्लाबाबो। जेब्लानाखि आङो 2015 मायथाइयावहाय न'आव थांदों बे समाव आङो नुदों दे चिरां जिल्लायावहाय खुनु लामा मोजां गैयामोन रायजोफोर। मिथिबाय दा रायजोफोर? नाथाय बिनि उनावहाय बिपिएफ पार्टियाबो हयथ' माखासे खामानिफोरखौहाय इलेक्शननि थाखाय जुजिनानैहाय खामानि मावदोंमोन। नाथाय 17 बोसोराव चिरां जिल्लाया मानो इसेबां गोग्लैसोआ रायजोफोर? अखल क'क्राझार टाउनखौल' नोजोर होनानै चिरां जिल्लाखौहाय मानो नारसिननानै दोना? फरायनायनि बेलायावनो बुं, समाजारि बुजाबुजियावनो बुं, लामा डेभेलपमेन्टआवनो बुं, इक'नमिक्स गासैयावबो चिरां जिल्लाखौहाय गासिननानै दोननाय मोनसे पार्टी होननानै बुङोब्ला बिपिएफ पार्टी रायजोफोर। नाथाय जेब्ला आङो 2022 मायथाइयाव थांदों, बे 22 मायथाइयावहाय आङो नुनो मोनदों जे चिरां जिल्लायाबो डेभेलप जाहांबाय। खना खनला गामियावहाय थानाय माखासे लामाफ्राबो बेफोरबो ब्लेक टप जादों, सिसि ब्लक जादों, सेंग्रेबल गारजादों। नैबेफोरबायदि थासारिखौ नुनानै आङो इउपिपिएल पार्टिनि मावनायखौहाय साबजानाय मोनदों। लोगोसे सुपार 50खौहाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो हर सान थांलाय फैलाय खालामनो हानायनि खाबु होनायनि थाखाय आङो इउपिपिएल पार्टिखौहाय गोजोननाय मोनदों। बेनि थाखायनो आङो इउपिपिएलखौहाय सापर्ट खालामो रायजोफोर। नोंथांमोना बुजियाब्ला आंनि भिडिअखौ बेयावनो खोनासंनानै लाब्लानो जाबाय आं मानो इउपिपिएलखौ सापर्ट खालामो। दिनै जुदि बिपिएफ पार्टिया एनडिएफबिफोरखौ होसोनानैहाय असान्ति खालामामोनब्ला आं बिथांमोनखौबो सापर्ट खालामगौमोन। नाथाय बिपिएफ पार्टियाबो मावाखै नङा, खामानिखौ मावदों 17 बोसोरनि गेजेरावहाय। नाथाय हारिनि थाखाय मावाखै, गावबा गावनि मेगनजों नुसारनाय धोन सम्पति बुथुमनाय आरो गावनि जाथि खुरमानि थाखाय आरो मोनफा मोननै माखासे सोलोंथाइनि खामानिखौहाय मावनानै होदों, बेखौल' आङो साननो रायजोफोर। नाथाय डेभेलपमेन्टनि थाखाय बिपिएफ पार्टिया जोंनि चिरां जिल्लायावहाय माब्लाबाबो खामानि मावाखै। दङमोन मेम्बार चेयारमेनफोर, जायफ्रा एमएलएफोर, बिथांमोनाबो चिरां जिल्लाखौहाय गावबा गावनि जाथि खुरमाखौल'सो फेदेरदों, गावनि साखाथि फाखाथिनि मानसिफोरखौल'सो नायदों। नाथाय गामियारियावहाय मा जादों मा जायाखै, लामाया बबेयावहाय लामा मोजां गैया, बेफोरखौहाय नोजोर होनानैहाय बे 17 बोसोरनि गेजेरावहाय माब्लाबाबो खामानि मावाखै होननानैहाय आं सानदों रायजोफोर। अब्ला रायजोफ्रा मा बुजिदों? आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनानै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।